माथो जोंनि कम्पानिनि गोजा जाफैजोब्बाय गारियालाय माबोरै जाखो टेंकार माबायाल' गदों माथो सेस नै खेबसाइड जानानै 550 थाखा केजि अमा बेदरा बाहाय अमा बेदराथ' थगायबायलायनो आंखौ 500 थाखा केजि नङानो नै जिखुनु खामानियावनो सर्टकाट लाबाथाय खस्थ' आरो रिस्कि वान स्टार्ट 6 दिननि उनावबो खेबसेनो स्टार्ट जाबाय जोंना ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय नै दाना जानायनि लाहार फाहार जाबाय माबायदि जिरायनानै जायो नै जों Hey guys, good morning and welcome back to the Ani vlog. नोंथांमोनखौ बयखौबो आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय दिनैनि गोदान vlog भिडिअआव आं दा दंफैयो सौकि गेटआव इमामि गुदामाव सौकि गेटआव ओमफ्राय दा टाइमा जाबाय नै 7:07 फुंनि सानदोंमोन दिनै 9थासिम उन्दुनो होननानै मैया साताबारियाव लड जादोंमोन TCPL होननाय कम्पानियाव दा बेनिफ्राय आं हरनि 1थायावसो ओंखारबोदों बाहाय 3थासोआवसो मोनफैदों ओमफ्राय 9थासिम उन्दुनो होननानै सानदोंमोन दा 7थायावनो मालिकआ फन हरबाय ओमफ्राय फन हरनानै आबै आं सिगां सलायनाय गारिखौ दा लायनांगौ बिसिम लानानै फैनांगौ आं सलाया बेलेग ड्राइभारा सलायगोन दा बिसिम लानानै फैनांगौ माने नैबाव दा इमामि गुदामाव जोंना गोदान कन्ट्रेक्ट जाबाय होननानै बुंदों मालिकआ माने बेनिफ्राय खामानि सोलिसिगोन जोंना बेखायनो दा बे गारिखौ लानानै फैनांगौ बिनिफ्राय लड जाबगोन दा जोंना खामानिया मोनसे एरदेरबावबाय दिनैनिफ्राय एसे हेभिसिन जासिगोन बिनिफ्राय लड जाबाय थायोबा बिनिफ्राय मोजां आरो दा बेहायनो थाबाय थानो मोनगोन कन्टिनिउलि मोजां जायगाया एसे बिन्दास सासे लोगोजों आंजों थांनानै लानानै फैनांगौ बे सलायगोन बिनिया माने जोंनिनो ड्राइभारखा बेबो फुराना ड्राइभार बे ब्लगाव नुबाय थाखायो नोंथांमोनाबो माने बिथांनिया गारिया एसे गाज्रि जादों बानायनो होदों दा बे जाजासिमाव बिथाङा बे गारिखौ सलायबाय थागोन आरो बिदिबा मोखांबो सुवाखै लगे लगे दासो सिखारनानै ब्लग शुट खालामबाय आङो मोखां सुनि होमबा मोखां सुनानै रेडि जानानै ओंखारलांसै फाइनालि रेडि जानानै ओंखारबाय आधा घन्टायावनो हेरे दा नैबेखौ लांफानांगौ बेट्रि क्लेम दाख्लैहाय माने बे गारियाव लगायदों आं बैनिफ्राय बख'नानै माने ओरै गेजेराव बायना होदों बोरायनानै बियो दा बे गारियाव गंनै दोनसै बे गारियाव गंनै आंनाबो स्पेयार नांगौ नालाय बे गारियाव गंनै थाथोंसै मोनायाव बावनो मास्ट उन्दुदोंमोन 3थायावसो उन्दुनाय जाखादों ओमफ्राय गैया दानो सिखारबावनांबाय 6थायावनो दा लड दङ बावनो खालि जागोन गारिया बाहाय मोनसे दंबावो बेबो जोंनि कम्पानिनि बावनो खाथियाव लगायनानै दोनदों माने बिसोरो लकेल ड्राइभार ना न'आव दंहैयो आरो न'आव थांदों माने बेफोर गायत्रि ट्रान्सपर्टनि जेसेबां आइसार दङ ना बेफोरो नैबे गंसे ओमफ्राय नैबे गंसे जोंनिया ओमफ्राय नैसोर गायत्रि ट्रान्सपर्टनि गोजा माखासेफोरा दा बाहाय गोदान कन्ट्रेक्ट जाबाय होननानै बुंदों माने दैलि बेनिफ्राय आप डाउन बे इमामि गुदाम नालाय बे कम्पानिसिम आप डाउन जाबाय थागोन आरो बेहाय दैलि गंब्रै गंबा गारि बेनिफ्राय माने बाव थाबाय थासिगोन एबारनिफ्राय जोंनाबो नैबेनि लामाया नै सौकि गेटनि लामाया बिराद लेथ्रा ना बेयाव कनस्ट्राक्सन जाबायमोन माथो मावदिया मैया दाख्लैहाय माने बै मेटेल गारगासिनोमोन बेयाव जासिगोनदां जाबाथ' मोजां जाबाय बिराद थाबायजाया जे अखा हाबाथाय लामाया नै बे हादाननि लामा बायदि थाबायजाया आरो ओरै साइडजों थाबायनांगौ साइडजों माने माबायदि लेथ्रा नोंसिनि गुवाहाटियाव बिदि लेथ्रा नालाय नै नायलाय आथिङा सेस सारखोजोब्बाय एकदम जाला लामाया जोंनि बिटिआरनि सुइजारलेण्ड बायदि बानायनो थिनदों नोंसिनाबो माबाखौ माबोरै जाबावनांगौ बिदिनो लामायालाय आरो ओरै खामानि मैया बेजों ब्लकमोन माथो लामाया आं फैबा अमा नै अमाया न'आव फिसिनाय नङाना बियो माबा सिदा फारामनिसो ना लकेल टेंकार माबायाल' गदों माथो हा गोजौनि ट्रेंकाराल' गदों माथो ना सेस नै खेबसाइड जानानै एकदम काट्रानाक जैमारिखायो आरो बेहाय हाखरा गोथौथारना ओमफ्राय आन्दाज मोना दैया दिमोल थाजोबो सायाव दा बाव गारि नेनांसिगौ जाहैबाय आमिनगाव एक्सप्रेस आमिनगाव ना आमिनगाव एक्सप्रेस बिनिफ्राय बेसेबां किल'मिटार जायोलै 3-4 किल'मिटार ना 4 किल'मिटार जागोन ओरैजाय थांनांगौ बाहाय नेगासिनो जोङो आमिनगाव पार्किंसिम थांनांगौ आमिनगाव पार्किंनिफ्राय लाना फैनोसै आरो बे गारिखौ
थ' फाइनालि जों प्राइभेट कार मोनसे मोनबाय मोनसे कम्पानिनि माने बियो अबेबा सोरखौबा लायनो थांगोन नामा VIP गारिजोंसो फैलायबावो जोंना बिसिना प्राइभेट गारि फिसाफोरना दा 20 थाखा भारा सर्टकाट लामा बियो पार्किंआव थांनायनि ट्रेकजों ओंखारबाय नै गाहायजों सर्टकाट लामाबा नै माबायदि जायो सर्टकाट लाबा एसेबाबो खस्थ' मोनो आरो मोनहैनाया थाब मोनहैयो जिखुनु खामानियावनो सर्टकाट लाबाथाय खस्थ' आरो रिस्कि टाउननि मानसि नालाय नै थाबायनो रोङा लामा गाज्रियाव माबायदि नांजोबखो बेना हावै सेन्देलानो मोनसेबो सारखोबावाखै नै टाउननि मानसि जाहैबाय दा आंबो ओंखायनो थाबायनो रोङा लामा गाज्रियाव नै बावनो दङ जोंना गंसे गारियानो गोदोनानै सानबा 6 दिनसो जाबायदां आं बावनो गालांना थांदों बे पार्किं अफिस दा पार्किंआव सासे नायदों खयदिन जाखो पार्किं फिस होनानै दा स्लिप लानानै फैगोन थिगैनो दंजोबो बुस्थुफ्रालाय जेबो गोमाखाया पार्किंआव माने बिसिनि दायथ' थायोना जेबो गोमाया आरो पार्किंआव दोनोबा साबिखौसो आं नैबाव गालांदोंमोन दङ नै फाइनालि टाइट जाबाय टार्मिनेटरा अके बेथ' थिगैनो दंजोबो नैबे मोनसेल' बायदोंमोन दा स्टार्ट खालामना नायनि र' खयदिन जाखोमोन 6 दिन 1 थारिखआवनो गालांदोंमोन ना 2 थारिख दे होबाय माबाय हो आं बेयाव थांनांगौ ना माबायाव थु आइया जारलालै आंखौ ब्लक खालामनो होब्रा गाखोनानै भिडिअ बानायनो हो आइयाव नैबे साबिखौ नै बे मा खालार एकदम फाग्ला जाबाय मानसिया मानोबा बे माबाया माने बे गारिनि साबिखौ बिहैदोंमोन दा गेटआव ओमफ्राय बेखौ हरबायनो मानसिया बेबो फाग्लालै बे जोंनि साबि नङा होनना हैफिननो हायोना वान स्टार्ट 6 दिननि उनावबो खेबसेनो स्टार्ट जाबाय खोबदो बियो खोबदो बिराद थाब दावखोयो बिनि एयार प्रेसारा मोजांथार मोजां गारिया बियो बरियानो ओमफ्राय आं मोनसेल' बे वेल्डिं खालामनांगौखौ बाबायलै एक्सिलेटरखौ बानायनो बिराद बायो आं गारिखौ बै मोजांब्रा मालिकआ मिन्थिबावो बियो माइलेज होयो होननानै बे गारिखौ नैबे कम्पानियाव रिसिभिं मोनसे थालांदों दाखालिहाय बे मेडिसिनाव खालि खालामफैनाया दा नैबे साइडआव दोनथ'नानै लांनाय र' फाइनालि मोनबाय रिसिभिंखौ दा बे नङाबा भाराखौ मोननो नागिरा मालिकआ फैसा मोननो नागिरा बेखौ जमा होबासो मोनो फाइनालि जों ओंखारबोबाय आमिनगावनिफ्राय दा सोरबिलाय मोनफैबाय जोङो फाइनालि ओमफ्राय माबोरै खबरा आदा मोजां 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 ना नैबेनो बेनि बेखौ सलायो बियो माथो जोंनि कम्पानिनि गोजा जाफैजोब्बाय गारियालाय माबोरै जाखो नोंसोर जागा मोनसिगोनलै जों ओंखार जालायसिगोन नोंसिना ओंखार जाबाय मारै जाबावनांगौ आदा बिदिजों मा खालामदा नै बिसिना बिनिफ्राय कन्ट्रेक्टआ बायबाय नामा ना मारै बायनाय बायदि आच्छा आच्छा दा जोंना ओंखायनो बुंफैजोब्बाय ना दिनैनिफ्राय बावनो थासिगोन होनबा नै बाहायबो गंसे दंफैयो जोंना गंनै ओमफ्राय दा गंसे लाबा गंथाम बेजों गंब्रै जाबाय आंनिजों आंना बावनो खालि जागोन लदा एन्ट्रि खालामहैनि र' एन्ट्रि खालामना फैनोसै बेनिफ्राय आरो अबेनि लद जाफिनो बाव खालि जायोना अबावबा लांनांगौ जाखो नायनोसै दा नै मेगि संनो नागिरदों फुङाव सिखारनानै दा साहाबो लोङाखै हरै थांनानै डाइरेक्ट गारि लानानै फैबाय उनाव लदखौ खालि खालामसै लेंहरबा दा लेखा सालानखौ होनानै फैबाय फन खालामगोन आरो खालि जाबाथाय दा लडिं खालामग्रोजोबो लडिंनि उनावसो आनलडखौ खालामो आरो सामस गोदान बायनानै लांफैब्रबनांबाय मेगि जानो थाखाय सामस गैयामोन 20 थाखा लाबाय दुइजन जाओ हे फै मानो दे आं थांसै दे बेसेबां लाबोनो 300नि 200नि लाबो 200 लाबोनोसै ओमफ्राय 100 बायदिसिना बायनोसै दे बेदर लायनि बेदर अमा बेदर स्कुटि मोनदों नै सासे लोगोनि अमा बेदर लाना फैनो दिनै अमा बेदर संनानै जानो बिराद गोबावसै अमा बेदर जायैया 550 ना केजि 540
200 थाखानि nih 550 थाखा केजि अमा बेदरा बाहाय ओमफ्राय जोंनिथिं दा बेसेबां सोलिगासिनोथाय बिराद गोबावसै ना बावबाय थ' नोंथांमोननिथिं बेसेबां केजि कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय जोंना ओंखामा जाबाय दा आलु हागासिनो सामब्राम बानलु ओमफ्राय अमा बेदराथ' थगायबायलायनो आंखौ 500 थाखा केजि नङानो नै आं फारामनि जाबायना मानसिया बेखायनो थगायनानै लाजाबाय दा आलु ओमफ्राय टमेट' ओमफ्राय अमा बेदर बिराद गोबावनि उनाव दिनैसो अमा बेदर दिनै ज' माने जोंनि कम्पानिनि गोजा लोगो मोनदों सासे सानै साथाम नांनानै माने ओंखाम संना जानोसै आरो ज'नो जोंना नै बेदरा सुखांबाय 200 थाखानि बेदर बियो ओमफ्राय ओरैजाय टमेट' आलु सामब्राम बानलु रेडि जोबखासै मोनबाय खोमालै ओंखामा मारै जाखो र' जाबायलै मोनबाय थावा र' दङ बैयाव सिङाव बैयाव माबायाव औ बै प्लास्टिकआव दं कुकारा दखा होबायना नै जोंखौ ओंखामा खामगुलायबाय ओमफ्राय गाबाखै सिटि मारियासै बानायनाय नालाय नै मडिफाइड बोरै जानो बिदिजोंलाय मिर्चि पाउडार होआखै बानलुआ मस्ला मस्लि होजोब्बाय चिकेन मस्ला मिट मस्ला ओमफ्राय माबा गरम मस्ला ओमफ्राय उनाव टमेट' होनोसै आरो ना आं संनाया संख्रि गोबाब जायोलै संख्रि बाबो दे नोंनो सं दे दिनै नों संनायखौ जानि ओंख्रिखौ बरियानो आं जाखांखाबाय दाखालैहाय माबायाव साथाबारियाव ओमफ्राय बेनिया ओंख्रि संनाय स्टाइलानो बेलेग टमेट'नि बेगरखौ गारजोबो बेगरखौ जायानो बेगरखौ गारजोब्बाय एरख'नानै गोजा जाबाय नै मिर्चि पाउडार होनानै बरियाल' नुखाबाय आरो टमेट' होबा आरो गोजा जाबावगोन गोजा जाबावसिगोन बेयो आरोबाव दा फाइनालि ओंख्रिया मोनबाय नै जोंना बरिया जाबाय कालारा दा दसे थानानै जानोसै सासे गारि लड हैगासिनो बे लड होखांबा जानोसै गोदान कन्ट्रेक्टआव जोंना नै गारिया लागायजेनबाय गंसे आरो गंसे बैजों जागासिनो गंनै लागायजेनबाय जोंना बेनि उनाव आंना खालि जागोन बाहाय खालि जानायनि उनाव आरो आंनाबो लड जाफिनगोन आरो जोंना ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय नै दाना जानायनि लाहार फाहार जाबाय माबायदि जिरायनानै जायो नै जों साथामजों ने माबायदि नोंथ' जाखांबाय जादोंब्रा गोथाव नंगौब्राबाबो गोथाव नंगौना नङा खोन्थादोब्रा एसे जाहांदोसो है जारलालै र' आंनो जानानै खिन्थानोसै बरियालै एकदम जोंना बिथां संनाया ओंखाम जाखांबाय दा जाखांनानै पइन्टआव लगायबाय नै बेहायनो खालि जागोन बाव खालि खालामनानै आरो लड जाफिनगोन आंनाबो फसरिया होननाय जायगायाव थांगोन बेनिफ्राय खाथियावनो बेनिफ्राय 3 किल'मिटार बेनिफ्राय आरो दा जोंना कन्ट्रेक्टआ बाव फिक्स जाबायबाथ' माने डेलि बावनो आप डाउन 3 किल'मिटार जाबाय थागोन आरो टिम मोननै मोनथाम दा बिदिबा फसायगोन टिम मोननै मारिनो हायो बिदिबा फसायगोन आरो हे गाइस गुड इभिनिं दा टाइमा जाबाय 5:38 बेलासिनि ओमफ्राय आंना खालि जाबाय नै रिसिभिं मोनबाय दा लड जायाखिसै आंना माने 5थायावनो बिसिना 5थासिमल' लड होयो 5थायावनो बन्द जायो दा हास्लाबाखिसै आनलडिंआ लेट जाबाय आंना आनलडिं खालामनाया दा नायनोसै मालिकआ अबाव थिनहरो 7थासोआव खबर हरनो होनदों दाथ' नै 5:39 जाबाय 1.5 घन्टासो दंबावो जेरावबो थिनहराबा बावनो थानोसै दिनै ओंखाम संसै बावनो दा हारसिं दं जोंनिया गासिबो गंथामल' जानानै थांजोब्बाय कम्पानियाव दा आंनिल' गंसे थालांबाय आरो दा टाइमा जाबाय नै बेलासिनि 8:26 ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय आंना बाहाय थालेर फान्थाव आलु एकदम मिक्स खालामबाय लाब्रा दिनैनि ओंख्रिया मोनानि आंनियानो हारसिं ओमफ्राय बेहाय ओंखामा कुकारावसो ओंखाम ओमफ्राय बाहाय दावदै बयलिं दैनै लाबोदों आं गाइस टाइमा दा जाबाय नै 9:26 ओंखाम जाखांनानै दुगैखांनानै दा जि सुनानै लामनानै दोनबाय नै ओमफ्राय दा उन्दुनोसै भिडिअ एडिटिं खालामनांगौ बे भिडिअखौ एडिटिं खालामखांनायनि उनाव उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन फुङाव सिखारनांगौ नालाय ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै होनबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो बिदिबा दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर बाय बाय जै बर' हारिनि